सोरबा जादों? सोरबा लोमजादों नामा? खालि मालाय लोमजानायखौल' खबर लायो। आंखौबा जेबो खबर लाया। आंहा गाव गैयाबा थैहां थैहां मोनथारो। सोरबा लोमजादोंबा माबार बुं। नों नङाबा थैहां थैहां। जोंथि मिथिखाया नों? आं माइनावखौसो मोजां मोनो। बिदिब्ला नों आंखौ मोजां मोना? दिनैसो मिथिबाय आं नों आंखौ गोसो थोआ। होमब्ला आं सोरनि थाखायथो देलायबावनो? आं गासिबो गाहरजोबनोसै। आया जोंथि मा जाखो? लोमजादों नामा? लोमजायाखै, डाक्टारा न'आवनो दङ। डक्टर, माइनाव नों? जोंथिया गाबलांदों। नों माबाफोर दुखु होदों नामा? दुखु होआखै आङो। सानफ्रामबो फैयो बियो। आंखौ डिस्टार्ब होफैबाय थायो, बिनि थाखायनो एसे रायहरदों। फै जिरायफै। प्लिज सिट। थेंक इउ। माइनाव, बारहुंखाया माबोरै दं? एक्चुअलि डक्टर, आं बेनि सोमोन्दैनो माखासे खोथा रायलायनो फैदोंमोन। आं जेसेबां हायो आंनिथिंजायनिफ्रायथ' मेन्टेलि बेखौ ट्रिटमेन्ट होबाय थागोन, नाथाय बेनो फिजिकेल ट्रिटमेन्टनि गोनांथि जादों। डक्टर प्लिज, आंनो नोंनि हेल्प नांगौ। आं नोंखौ सिगाङावनो बुंदोंमोन ना, बेहा मेन्टेलिटि प्रब्लेम दं। बेयो सानसे समाव सोरखौबा हानि खालामनो हागौ बियो। नोङो रुमाव लानानै बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो नाङा। बिनि थाखायनो बेखौ न'निफ्राय होखारहर। डक्टर प्लिज, नों बेफोर खोथाखौ टेनसन लानाङा। बेफोर आंनि प्रब्लेम। जास्ट नोंनि हेल्प नांगौ आंनो। नों जास्ट फिजिकेलि बेखौ ट्रिटमेन्ट होबाय था। डक्टर मोनसे खोथाबाव, नों आफानो बेफोर खोथाखौथ' जेबो बुङाखै ना? बुंनाय जायाखै। थेंक इउ स' माच। थेंक इउ डक्टर। बिदिब्ला आं थांसै। जागोन। नैजि बोसोर सिगांनि मार्डार केसखौनो सल्भ खालामनो हायाखै। आरोबाव दा गोदान मार्डार। सोर जानो हागौ बे खेबनि बुथारग्राया? गोदान ना गोजाम? गोदान ना गोजाम? बे सासेयानो नङाथ'? सोमदोन, मुंख्लं काम्पासेराव गोमबोर आरो गुनजोमोनखौ फैनाया नोंनोमोन। बेखौथ' आंनि मेगनजोंनो नुदों। नङा होमबा सोमदोन? नंगौ सार, आरो बेयो जुरिजेननायसो। मानोना जायफोरा आंनि आदा आरो बाजैमोनखौ सुथारदों, बियो आंनि सुथुर। रेन्जार बाबुआ थैबाय। दा नोंखौ नासथुदों, बुथारदों होननानै। बेथ' थैखानांगौखा। नाथाय नोंथ' लकाबावसो। सोर जानो हागौ? सोर बे आसल बुथारग्राया? माइनाव, जों आइ आरो आफानाव बोर बिनांगौ, जाहाथे जोंनि गोसो थोलायनाया गनाय जायो। जोंनो बिसोरनि बोर नांगौ। बिसोरो आंनि गोरबोआव जेब्लायबो गोथां। दे जों खुलुमदिनि। आइ आरो आफा, नोंसोर आंनि मुंखौ बारहुंखा दोनखाबायब्ला आं रोदोम होनाय थांखिजोंसो फोजोबस्रांगोन। फोजोबगोन नंखाय आरो इनाय, हिंसाखौ। गोदानै गायसनगोन सैथो आरो गोथारखौ। आंनो बोर सारस्रि। आं जायखौ गोसो थोबाय, बे सुथुरनि फिसाजोसो जानो हागौ। आइ आरो आफा, आंखौ गोरोन्थि दासान। आंनि थांखियाव आं गोरायैनो दं। थौ थांदिनि। एफाथाब खुलुमखांबायबो? औ, आंहा रायलायखांबाय आइ आफाजों। मा बोर बिखो?
आङो नोंखौ दा मोनथों होनदों। नै मोनगोनसो नोङो। बबेनिफ्राय नुजाफैदों गासिबो सोलायहोबाय मोजां मोननाय गैयामोन हरखाब नोङो फोजाफैबाय बे जिउआव बायदि मैया गाब नुफेरै सिमां लुफावना होफैबाय नों आंनि जिउआवबो बायदि मैया गाब नुफेरै सिमां लुफावना होफैबाय नों बबेनिफ्राय नुजाफैदों नों बे जोनोमा नोंखौनो नेदोंमोन नामा नों गैयाब्ला जाखासिगोन जिउआ बे जोनोमा नोंखौनो नेदोंमोन नामा गैयाब्ला जाखासिगोन जिउआ मोजां मोननाय दैथुनखौ नोङो फोजाफैबायब्ला जावफैदो माबारै नोंनि दिङाया नङाब्ला खुरखालांगोन जिउनि हाब्राङा सोलायलांगोन आन्दायनानै जिउनि लामाया बबेनिफ्राय नुजाफैदों नों बे जोनोमा नोंखौनो नेनानैबोला नों एसे गोबाव बबावहाय थाखमाना थाया बे जोनोमा नोंखौनो नेनानैबोला नों एसे गोबाव बबावहाय थाखमाना थाया मोजां मोननाय दैथुनखौ नोङो फोजाफैबायब्ला जावफैदो माबारै नोंनि दिङाया नङाबोला खुरखालांगोन जिउनि हाब्राङा सोलायलांगोन आन्दायनानै जिउ
आंनि जिउआवबो बायदि मैया गाब नुफेरै सिमां लुफावना होफैबाय नों बबेनिफ्राय नुजाफैदों नों आं माबा मोनसे नुबोदों मा नुबोलायखो नोंहालाय नोंसोरलाया देरबाय सोरबा बाहरिफोर नङा बि नंगौलै आफा बे बाथ्राखौ आयंनो खिन्थाथारनांगौ दे खोन्था दे मा खोथा बिलाय बारहुंखाया अनिरामनि खाम्फायाव खुलुमदों मा होनदों अनिरामनि खाम्फायाव बारहुंखाया खुलुमदों औ आयं माइनावबो खुलुमफादों आंनि फिसाजो माइनावाबो अनिरामनि खाम्फायाव खुलुमफादों होमब्लाथ' बारहुंखाया अनिराम आरो जयमतिनि फिसालासो बारहुंखाया गमामायैनि सासे साखन्द्रासो आयौ साखन्द्रासो बेथ' गोथां गोथिं बस्थायाव सोनानै लांग्रा जिनिससो आंनि फिसाजो माइनावखौ खावमारदों दा सोलो खालामनानै आंनि न'आव फैदों गोसो थोनाय फावजों आंनि अनदाराव बियो थ्रोब बिनिफ्राय बियो बिनि बिफा माने गोमबोर सिंखौ खावनो फैदों दिनैनो दानो माबा मोनसे खालामाबा जों जोब्बाय आं दाखिनाखौ लोगो हमहैसै नोंसोर थांदो दे थुदो आफा थुदो आफा थुदो दांदुलिनि खिथा हैयाबा जाबावगोन बियो दोनथ'दोलाय आयौ मासि साखन्द्रा फैदोंनो बेखौ दोनथ'दो ए खारग्लुंजोब्बाय ओरै फैगासिनो दंनो आयौ बबाव दोननो जालायलांबाय आङो बाक्सायाव दोनगोन बावबो फिसाद्रायो बस्थायाव दोनगोन बावबो हांसोथेनानै थैगोन नोङो गिलु बालु जालायलांबाय बे थालाया लायग्रोनोसै नोङो बै न'नि थालाया बै न' सिङाव हामथारबाय दिनैसो जासिगोन खामानिया नै थालाया नै थु माब्ला थु ओइ बे खिरखिखौ फांथ'नो नाङा दे गरम जायो दा हख्रावनो सिरि थाबाय था मिथिबाय माबानो नाङा जेबो जायबायदि सिरि थाल' नों मिथिबाय एबारावसो बेब बब ओमफ्राय सरायो सराया जोबनायाव ख मैना मानोमोन आदा बे आलासिफोरखौ मोजाङै नायदो आं सानथामसो बायहेरायाव ओंखारबाय बहा थांदोंथाय दाबो फैयाखै बिसोरो बाहा थांजोबखोसि माबा दाउब' बास्रोनाय बादि सिरि माइनावमोनहाबो दाबो फैया आर बेखौलाय सोर मारायलाबायखोसि हर साबिया मानो मारियामोन माहाजोना साखन्द्रा फैदों होननानै बुंबाय नालाय ओंखायनो गिनानै हौवा मानसियानो एफा गियो सोरबा गिलायलांबाय बस्थायाव लाङो होनबाय नालाय खाथबनानै नोंहालाय मानोथो न' सिङाव बिदि सासे हौवाजों हाबनानै थादलाबायनांगौ जाखो साखन्द्राखौ गिनानै हाबनानै थादों आब' साखन्द्राखौ गिबा बेबादि हाबनानै थायो सोरबा हौवा मानसिजों गिनायजों सानस्लाबनो हायाखिसै आब' थां खामानिफ्रा मावस्रांहैदो माबार आद्रा खिद्रा मावनानै दोनो बियो दासो मोनथिसिगोन सोमदोनखौ थिगसे जेरा होगोन अब्लासो मोनथिगोन दाखेरा मा सोर आरो रेन्जारखौ सोर बुथारा
सिङालाय बहा दं ओंखारबो अनिरामनि फिसाला बारुंखा दाखेराम बारुंखा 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 दाखेराम नों आंनि आइ आफाखौ बुथारनानै दानो आंनि अनजालिखौ लांबाय याय दाखेरामा माइनावखौ खावनानै लांबाय आरो माहाजोनाबो न'आव गैया दाखेरामा माबायदि लेंग्रा नामा याय दाखेराम नंगौआ आंनि आइ आफाखौ आंनि मेगननि नोजोरावनो नों बुथारदोंमोन आरो दा नों आंनि अनजालिखौबो आंनि आखाइनिफ्राय सिगना लांबाय दाखेराम नंगौआ याय असे सुथु दाखेरामा माइनावखौ लांबाय थेवबो जेबो खालामनो हायासै खर'सो गाज्रि जाबाय अब्लाथ' बारहुंखाया रावखौबो बुथारनो हाया नाथाय दाखेरामा बारहुंखाया उन्दैयावनो बिमा बिफा गासै बिस्रि बुथारबोजानायखौ नुदों बेनिखायनो बियो सासे पेसेन्ट फै थु आंखौ बबेयाव लांनो नागिरदों नोंसोरो बैयाव आंनि खुलि दङ बैसिमल' आंखौ बेनिफ्राय जेरावबो लांनो हाला नोंसोरो बैयाव नों गोजोन मोनगोन गोजोन जेराव बारहुंखा गैया बेवहाय आं गोजोन मोनगोन सोर होनदों मानो आंखौ मानो बेवहाय लाबोदों बुं बारहुंखाया नोंखौ बुथारनोसो सोलो लादोंमोन नङा बे जानो हाया जाय आंखौ मोजां मोनो जायखौ आं मोजां मोनो बे मालाबाबो आंनि जिउखौ फोजोबनो हाया नोंखौ बेयाव रावबो जेबो खालामनो हाया थैनांगौबा थैथों बारहुंखानि आखायावनो जाय आंनि जिउ बेनो आंनि जेबो नोंनि देरायाव थैगोनसो आङो आंखौ दानो दोनहैफिन बारहुंखानि खाथियाव आंखौ दोनहैफिन नोङो जुदि जोंनि खोथाखौ गनायाब्ला बे अन्थाइ बोरायावनो थादो अब्लाबो नोङो बारग'नायनि राहा गैया थु नांगौबा आं बेयावनो थागोन बेयावनो थैगोन होमबाबो नोंसोरजों थाङा आंखौ मानो बारहुंखानिफ्राय बोखाखो चिंकी चिंकी मा ए डाक्टार गेसाव फैदों औ फै उन्दुनोसैमोन नामा औ नैबे आंनि लोगो मानसिया लोमजानाय बायदि नाथाय जेबो बेमार गैया मा बेनो अननाय नांगौ नों आंखौ गमामायैनो मोजां मोनमारोब्ला आंखौ सानना बेनो हाजासे अननाय हो आं थांथ'नोसै आं थाब फैफिनगोन बिदिब्ला नों थाया ओहो नों बेखौ एसे नायथ'दो आं थाब फैफिनगोन फैदो बिदिब्ला आंथ' गोमबोर आरो गुनेश्वरखौ सिनायो नाथाय सोर बे दाखेरामा नोंथाङा आंखौल' हगारना होदो सार लकआपनिफ्राय औ दसेनि थाखाय संगोनां दाखेरामखौ नोंथांनि आखायाव गोथां एबा गोथैयै आं गथायना होगोन आरो बिनिफ्राय आं नोंथांनि लकआपआव हाबफैफिनगोन साबास नाथाय मोनसे सर्त मा सर्त बिलाय नोंथाङा संगोनल' पुलिसा बेखौ हमगोन मा आं दाखेरामखौ नोंथांनो गोथाङै गथायना होनो बे जेब्लाबो जानो हानाय नङा सार आं दाखेरामखौ माब्लाबाबो नोंथांनि आखायाव गथायना होनो हानाय नङा सार आयेनखौ गावनि खामानि मावनो हो नोंथां अब्ला आं नोंथांखौ हगारहरगोन नोंथाङा आंनो दान्दिसेल' सम हो सार
अब्ला नोंथाङा गनायबाय नोंथांनि सर्तखौ सार फैसालिया ओंखाम होफैदों फैसालि नोंथांनि ओंखाम जानायखौ फैसालियानो लाबोबाय थायो सार हगारदो ए सरगयारि नैबे लकआपनि साबिया लाबोनाय सार नैबे खुलिना हो जागोन सार बेस्ट अफ लक थेंक इउ दिनै नोंनि हाबाया आंनि अन्दर महलाव जासिगोन आरो बेनि थाखाय लाहार फाहाराबो जाखाजोब्बाय नों सोर आंखौ हाबा होनो आंनि बिफाया नामा नोङो नों माब्लाबाबो गुबुनजों हाबा होनो हानाय नङा आंखौ डाक्टार नै माइनावआ थांदो माइनाव माइनाव डाक्टार दासो बुजिबाय आं नोंनिनो सोलो बियो गासिबो नोंनिनो साल आंनि मा सोलो नोंनि गोसोआ इसेबां गाज्रि मा जाखो माइनाव मिन्थिबाय जे फावदा खालाम नोङो बेवहाय आंखौ मानो लाबोखो नोङो आंखौ मानो बारहुंखानिफ्राय जुदा खालामनानै लाबोखो नों गोरोन्थि सानबाय थगायदों नोङो थगायसुला नों आंखौ गोसो थोयो आं नोंखौ गोसो थोयो औ नों आंखौ गोसो थोयो मिन्थिखाया नामा आं बारहुंखाखौ मोजां मोनो होननानै औ आं नोंखौ गोसो थोयो बे नंगौ नाथाय बारहुंखाया जे आंखौ मोजां मोनो आं जे बेखौ मोजां मोनो नों बेखौ मिन्थिखाया नामा मोनथिगौ माइनाव मिन्थिखायोबा मानोथो बोखारनो नागिरदों नोङो नों आंखौ बोखारनो सानदोंबा आं थैनोसै हाजो खरनिफ्राय बारजुमनानै आं थैनोसै माइनाव माइनाव थैनो नाङा नोङो थाथ' माइनाव आंनि खोथा नङा बे खनसेथ' बारहुंखानि खोथा सान नों गैयाब्ला बारहुंखाया मा जानांगौ आंसो नोंनि मुं मख' बिखौ बामदों बिलिरदों गोथाङै लाखिदों नों नङाब्ला माइनाव बियो थैसिगोन नोंनो बिनि जिउ नों फैनायनि उनाव बारहुंखाया फाग्ला जादों आंसो बे आखाइजों बारहुंखाखौ बामदों आरो बिलिरदों मा नों बे आखाइजों बारहुंखाखौ बिलिरदों आंनो बे आखाइखौ हरदो एफाबां गोसो थोयो बारहुंखाखौ अब्ला आंनिखौ बावनोसै बिसोरनि थाखाय नंगौ बारहुंखाया बेनि जिउ माइनाव जेबो जायाबाथ' देहाया गाज्रि जागोन ना बारहुंखाखौ मोथो मोथो गोसोखांनानै गावखौनो दुखु होनो नाङा ना नोङो न' जादो
बिसिनि हाबाया दिनैनो जासिगोन